क्वालिफाइड एसोसिएशननिफ्राय जों बे खौरां मेलखौ लानाय जादों। दिनै जोङो खौरांनि गेजेरजों फैनायनि थांखियानो जाहैबाय जोंनि बिटिसि एरियायाव दिनैसिम एलपिएन इउपिनि जा लांदां जानानै थानाय मासि दङ बेफोरखौ सुफुंनायनि थाखाय बिटिआर सरकारा जेबो राहा लानाय नुवाखै। जों बिटिआर सरकारखौ जोंनि एसोसिएशननिफ्राय गुरै खावलायो, नोंथांमोना दासान्दि जेसेबां भेकेन्सि दङ एलपिएन इउपि टेटआव बेखिनिखौ नोंथांमोना थाबैनो दिहुनना होनांगौ। जोङो खोनानो मोन्दों बा मिडियानि गेजेरजों जोंनि बिटिआर चिफ सारा बुङो जे 427 जा कन्टेस्टनि थाखाय पस्ट ओंखारदोंमोन बेखौ हाइकर्टआव सिटेटफोरा केस होनायनि थाखाय दिनैसिम जों रिक्रुटमेन्ट होनो हायाखै। बे 427 केसा नाथाय एसे दानफिनजागोन नामा सार? दा जोंनि बिटिआर सरकारा जा जोंनि सायाव बुंबाय दङ जे 427 सिटेटफोरा केस होनायनि थाखाय जोंनो जेबो एपइन्टमेन्टनि राहा होनो हायाखै। खोथाया ओरैबायदि नङा, सिटेटआ केस होदों, सरकारा जोंनो एपइन्टमेन्ट होनो हाया। जोंनि सोंथिया बेसो, जुदि केसा 10 बोसोरसिम बारलाङो अब्लाना मा सरकारा जोंनो 10 बोसोरसिम एपइन्टमेन्ट होआलासिनो दोनगोन नामा? नोंथांमोना खेबसे सानहर जे दिनै नोंथांमोना थाबैनो एलपि आरो इउपिआव फोरोंगिरि थिसनोब्ला जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्रा जोबोद खम समनि गेजेरावनो थैनो थांगासिनो दङ। मानो होनब्ला दिनै गोबां फरायसालियाव सासेल' फोरोंगिरिया फोरोंगासिनो दङ आरो बबेबा फरायसालियाव लांदां मासि जाना दङ। आं बेनिखायनो गुरै खावलायो जोंनि बिटिआर सरकार नोंथां सारमोन, नोंथांमोननि आखायावसो जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरा। नोंथांमोना बर' बिजोंनि फरायसालिखौ फोथांनो सानदोंब्ला जोंनि जा एलपिएन इउपि टेट पास खालामनाय केन्डिडेट दङ बिथांमोनखौ थाबैनो रिक्रुटमेन्टनि राहा होनांगौ। खौरां मेल लानो गोनां जादों। जोंनि खौरां मेल लानायनि थांखिया जाहैबाय अल बिटिआर एलपिएन इउपि टेट एसोसिएशननिफ्राय लानाय जादों। दिनै जों खौरां मेल लानायनि थांखियानो जादों गुबुन जायगायाव थामहिनबा आसाम बा कार्बि आंलंआव जाबायदि एलपि आरो इउपि टेट पास केन्डिडेटफोरखौ जाबायदि रिक्रुटमेन्टनि राहा होनाय जादों बेबायदि जाहाथे जोंनोबो बिटिआर सरकारा थाबैनो एडभार्टाइजमेन्ट दिहुननानै जोंनि बिटिआरआव जेसेबां केन्डिडेटफोर एलपिएन इउपि टेट पास जानानै दङ बिथांमोनखौ रिक्रुटमेन्ट होनायनि राहा लानांगौ। जोङो नुनो मोन्दों बा जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों बुंनायखौ नुदों बिटिआर चिफ सारखौ जे बिथाङा बुंदों 427 जायाखै नामा? And setting for us. There are more than 7,000 plus TET candidates in the region, but our BTR government is still not paying any heed to release the vacancy for the TET qualified candidates. We know that the 427 posts, which the CTET candidate had filed a case, and that case is still pending in the High Court. But that post was 427 post was mainly for the 6 months contractual teacher who are working in the BTR region. So because of the CTET case, we 7,000 plus candidates should get deprived. That is not the reason. So there are many vacancies available in our BTR region. We have already taken the information from the higher authority of the education department, and we know that some schools are functioning with only a single teacher. So if the our government can give appointment to the 91 teachers, and they are going to give an appointment to the 99 teachers also, so why can't they give appointment to the TET qualified candidates of the BTR region? We are not asking for a free job from the government. We are demanding the government to release the vacancy for the TET qualified candidate. We know that our government schools are lagging far behind in providing quality education. So to maintain a quality education, we need to recruit a quality teachers. Plus education is the main pillar of our society. So society can be developed through education only. So through this press meet, we want to say to our government that please take the matter seriously and release the vacancy for the TET qualified candidate so we can apply for that post. So this is what we want to say to our government. Thank you. गोजोनथाव खौरां, नोंथाङा देग्लायनि बैसागु बोथोराव बर' हारिनि हारिमुनि गोदान आगर एरनायनि दख'ना गाननो लुगैदोंना? नोंथाङा जिंगा दासि,
बर' हारिनि हारिमुनि बायदि आगरनि दख'ना गाननो मोजां मोनग्रा आइजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं जोंलारि दख'ना गला। बे गलाया क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय खोदोमतला सोरांफुरियाव दं, जेराव नोंथाङा मोननो हागोन गुबुन गुबुन रोखोम आगरनि दख'ना, जेरै आगर गुबै, आर'नाइ, फारौ मेगन, दावराइ मोख्रेब, बिदन माथा, बिदन आगर, जिं आगर, इन्दि जि आरो मुगा बायदि बायदि। गावखौ समायहोनो गोसो जानाय आइजो एबा गाननो गोसो गुदुं जानाय आइजोफोरा 9365598157 आरो 9365582232 बे जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। मोनसे गोजोनथाव खौरां। केडि प्रडाक्शननि दिहुननायाव राजकुमार ब्रह्मजों बिथोन होजानाय दोंसे मिलौदो बोसोर गोदान बैसागु मेथाइनि मिउजिक भिडिअ'आ सौफैगासिनो दं। केडि प्रडाक्शन इउटिउब चेनेलाव साननैसो उनावनो नोंथांमोनहा बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिनय खुंगुर दैमारि, नयन बरगयारि, पुर्णिमा बसुमतारी आरो बर' सावथुननि मुंदांखा फेस्ला फाव खालामग्रा दांखोलोदो बिथांमोननि मिलौदो गारांजों रोजाबजानाय दोंसे मिलौदो बोसोर गोदान बैसागु मेथाइनि मिउजिक भिडिअ'खौ नुनो मोनसिगोन। बे मेथाइखौनो लिरदों आरो मेथाइआव देंखो होदों राजकुमार ब्रह्म बिथाङा। बे मिउजिक भिडिअ'खौ बिथांमोना फैगौ 10 एप्रिल खालि बेलासिनिनो 5 रिंगासोआव हगारनाय जासिगोन।